सोफादेरनाय बा सोसनदेरनाय बिनि मासिगिरिया दाख्लैबावैसो रुंसारि जालांबाय। दा बे समाव बे सिमा बारायनायनि जि बाथ्रा बे बेसेबां मावगोन मा थासारियाव दं? दिनै धेमाजि जिल्लानि नैबे सिमेन्ट सापरियाव थानाय एबसुनि जि मावखुलि बे मावखुलियाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि दखरा मोनद' दखरा दङ बिथांमोनखौ लानानै आरो जोंनि कलेज इउनिट कमिटि एबसु जि दङ बेखौ लानानै मोनसे वार्कार्स मिट बा बिबानगिरिफोरनि सावराय जथुम जानानै थाङो आरो बेयाव बर' माहारि बादखौ लानानै बर'नि जेसेबां जेंना जेंसि दङ आरो बर' हारिखौ सोलोंथाइ बिथिङाव रांखान्थि बिथिङाव आरो लोगोसेयैनो जोंनि जिखिनि राजखान्थियारि जिखिनि मोन्थाय बर' कसारि काउन्सिल दाजाबाय बा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव दिनै जौगानायनि हाबाफारि लादों बे गासैबो बिथिंखौ मोनफुंनायनि बेलायाव जिखिनि मावनो गोनां दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि जिखिनि जेंना जेंसि दङ बेखौ जेब्लाबो जोङो आवाज होलांगोन जोङो खोथा बुंगोन आरो गोनां जायोब्ला एट एनि ममेन्ट जोङो सोमावसारनायनिबो हाबाफारि लागोन। जि उद्देश्यजों जोङो हारि दानायनि हाबा मावबाय थादों बे हारि दानायनि हाबाफारिया कन्टिनिउआस सोलिबाय थागोन। सोमावसारनाया जेरैबायदि मोनसे गोब्राब थासारिनि गेजेरजों फैदों सोमावसारनायनि उनाव गोजोन थासारि फैनायनि उनाव हारि दानायनि जे हाबाफारि बे हाबाफारियाबो जथेस्थ' गोब्राब नाथाय जोङो मेन्टेलि मरेलि आरो स्पिरिचुवेलि जुदि स्ट्रं जायोब्ला साफा साफा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिया आथिखाल बर' समाजाव जौ जुवानि जि थासारि दायना दायनि उन्दै बैसोआव हाबा जानाय फारसेथिंहाय नोङो गोग्गो सोलोंथाइ लानांगौ गुन गोनां जोङो बेक्ति जानांगौ आरो लोगोसे जोङो माने मेडिकेल इन्जिनियारिं IAS IPS बा गोजौ गोजौ जिखिनि जोंहा सोलोंथाइ लानो गोनां दङ बे बिथिङाव जोङो दावगालांनांगौनि थाखाय जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावलांनांगौ जोङो बेखौ कन्टिनिउआसलि मावगोन। गुबुन फारसे बिटिआर सुक्तिनि जायफोर दफा दङ बे दफाफोरखौ मावफुंनायाव जोङो दिनै हाबाफारि लागासिनो दङ आरो जि बाथ्राखौ माने सोंदों जे कमिसननि जि चेयारमेन पिपि बार्मा बिथाङा कभिडआव रुंसारि जानायनि उनाव गोदान चेयारमेन थिसननायनि थाखाय आसाम सरकारा लामा लागासिनो दङ आरो जोंनिफ्राय डिसकासन जाबाय। दा सासे मोजां बेक्ति जाय बेक्तियानोखि बर' हारिनि सार्थखौ बुजिगोन बा जोंनि एकर्डनि स्पिरिटखौ मावफुंगोन बेबायदि बेक्तिखौ चेयारमेन होनानै जि जायगायाव आद्रा थादोंमोन बे आद्रा थानाय हाबाफारिफोरखौ मावफुंनायनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। गुबुन फारसेथिङै बर' कसारि जि काउन्सिल दङ काउन्सिलनि भिलेज नटिफिकेसननि हाबाफारि दङ समस्ति दानांगौ बे बाथ्राफोरखौ लानानै काउन्सिलनि चिफ डेपुटि चिफ EM लोगोसे UBPO जि आफाद दङ दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायबाय थादों जाहाथे गासैबो जिल्लाखौ माने लानानै मोजां मोनसे माने क्लियारहै समस्तिफोरखौ जों दानानै लानो हायो आरो बिनि गेजेरजों जोंनि राजखान्थि अधिकारा रोखा जायो जों बेखौ नायदों। आसाम पुलिस जि माने रिक्रुटमेन्ट बेयाव बर'नि जि माने आनजाद लिरनो मोननाय बेखौ बिटिआरनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआवल' सार्कुलेसनाव दिहुनदों आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि DGP भास्कर ज्योति महन्त नैबे रिक्रुटमेन्ट बर्डनि जि चेयारमेन आसाम पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनि बिथांजों जोङो लेटार होदों आरो बिथांमोननिफ्राय जिखिनि जों बाथ्रा मिथिदों जोङो डिसकास खालामबावगोन। खिन्थु बिथांमोना गासै आसामावनो जेराव बर' दङ बे बर' थानाय बेक्तिखौ माने बर'जों आनजाद होनो हानायनि बेब'स्थाखौ खालामनायनि थाखाय बिथांमोना सिन्था खालामदों आरो जों बेखौ मालाबाबो कमप्रमाइस खालामनाय नङा। जिखुनु पर्यायावनो जेराव बर' केन्डिडेट दङ बे बर' लिरनो मोननांगौ असमियाजों लिरोब्ला बा गुबुना इंराजिजों लिरोब्ला बर'आ बर'जों लिरनो मोननांगौ। दा बेयाव जोंहा खुनु कमप्रमाइस गैया। PGT टेटनि बेलायावनो होन 4 लेंगुवेज फर्मुलायानो होन निपुन भारतनियानो होन बा APSCआव जि क्वालिफाइं जि माने आनजादनि थाखाय असमिया आरो इंराजिखौ बोखारनायनि बाथ्रा बुंदों नाथाय बेयाव असमियाजों लोगोसे बर' आरो बेंगलि दङमोन। दा बर' आरो बेंगलिखौ रावबो फकासाव बुंफायाखै। दा बेखायनो जोंहा 8th सिडिउलाव हाबबाय लेंगुवेजआ बेनि उनाव माने आसामनि स्टेट एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय। दिनै UPSCआव दङ बर' रावजों जों लिरनो मोनो आरो ओरै माने नोङो APSCआव जाबायमोन खिन्थु दिनै जोंनि दरजाया गेवनायावनो आरो जोंनि दरजाखौ फांथेनानै होबाय। दा बेखायनो बे बाथ्राफोरखौ लानानै जों हाबा मावगोन।
आरो रायजो राजानि समर्थनखौ सुबुरुनखौ जों जेब्लाबो लुबैगोन। गोजोन्थों। बे भारतारि सानथ्रि हान्जायाव थिसननो थाखाय बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाय जाबाय, नाथाय बिटिआरनि बायरायाव बे ट्रेनिंखौ होनाय जायो। बेखौ माब्ला लानाय जायो? बिटिआरनि बायजोआव नो जा बा बर' कछारियावनो जा बेजों बाथ्रा गैया। सारा आसामावनो जेराव माने प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सेन्टार नि गेजेरजों प्रि रिक्रुटमेन्ट रेलि माने पारामिलिटारि आसाम पुलिस आरो डिफेन्सआव बिसोरो माने कम्पिट खालामनो थाखाय बा नैबे सुक्तिनि आधाराव रिक्रुटमेन्ट होनो थाखाय जि मोनसे रिक्रुटमेन्ट प्रि ट्रेनिं रेलि खालामनाय जादों, बेखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव खालामनाय जागोन। धेमाजि, लखिमपुर, कार्बि आंलं, गलाघाट, बा नोङो नगाव, मरिगाव, गवालपारा, बा नोङो बरपेटा, नलबारियावबो खालामनाय जागोन। आरो बिनि थाखाय एडिजिपि स्पेसियेल ब्रान्सनि हिरेन नाथ बिथांनो जोङो लाइजाम होदों आरो लाइजाम होनाय बायदियै गासैबो जिल्लानि जेराव जों सेन्टार बिदों एसपिफोरनो बियो लेटारखौ माने नटिफिकेसननि गेजेरजों डाइरेक्सन हरदों आरो बेयाव एसपि बिथांमोना आरो बेनि जायगानि आर्मि बा पारामिलिटारि बिथांमोना जोंनो फेकाल्टि बा एक्सपार्ट हरगोन आरो बे एक्सपार्टफ्रा जोंनो प्रि रिक्रुटमेन्टनि जिखिनि फोरोंनांगौ फिजिकेल ट्रेनिङानो जा, रिटेननि बेलायावनो जा, बा जिखिनि माने बे आनजादखौ पास खालामनो थाखाय जिखिनि बिसोरनो मरेलि आरो फिजिकेलि जिखिनि फोरोंनांगौ, बिनि बेलायाव फोरोंनायनि बेबस्थाया जागोन। दा बे बेबस्थाखौ खालामनो थांनायाव जिखिनि बेयाव माने फाइनान्सियेल इनभल्भमेन्ट दङ बा खरसानि बाथ्रा दङ, बेखौ लानानै जोङो डिसकासन खालामबाय थादों। खारन मोनसे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं रेलिखौ खालामनो थाखाय माखासे फाइनान्सियेल बेयाव एक्सपेन्डिचारनि मेटार फैयो आरो बे मेटारखौ लानानै जोङो आसाम सरकार, बर' कछारि काउन्सिल आरो बिटिआर सरकारजों जों रायज्लायनानै फैबाय थानाय समावनो गोख्रैनो जोङो बे हाबाफारिखौ मावनो थाखाय जोङो राहा लागोन। गोजोन्थों। स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि सायाव नोंथाङा स्कुल प्रभिन्सियेलाइजनि बेलायाव आसाम सरकारनि आसामनि दानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों मिटिं जानो गोनां दङ। गोबां फोरोंगिरिफ्रा जोंनो टेलिफन हरदों, जोंनो खौरां लादों, लोगो हमफैदों। कमिसना दाजाबाय, बोसोरसे बारबाय। रमेश चन्द्र जैनखौ बिनि चेयारमेन पार्टिनानै होदों। जि आधाराव निट बेसनि आधाराव मडेलिटिनि गेजेरजों स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ, बे आधारखौ जोङो मडेलिटिखौ सरकारनो जमा होबाय। बे मडेलिटिनि सायाव सरकारा फाइनाल खालामनानै स्कुल प्रभिन्सियेलाइजनि स्क्रुटिनि भेरिफिकेसन जिखिनि प्रक्रिया दङ बेखौ मावनांगौ। बिनि उनाव एपइन्टमेन्ट लेटार इस्यु खालामनांगौ। दा बेखायनो सारा आसामाव जेराव भेन्सार स्कुल दङ बर' मिडियामनि, बे स्कुलफोरा नैबे प्रभिन्सियेलाइजनि आवथायाव फैजोबनांगौ आरो बिनि थाखाय जों लिस्टबो जमा होबाय। फोरोंगिरि गौथुमफ्राबो लिस्ट जमा होबाय। दा फाइनेलि आसाम सरकारनि हाबाफारि आरो बे सरकारखौ जों नारसिनबाय थादों। सरकारा बुंदों जे कभिडनि सिटुवेसन थांबाय, बिसायख'थि थांबाय, रांखावरिनि एसे फाइनान्सियेल सर्टेज जादों। जों बुंदों जे हाबाफारिया सिगां जानांगौ, बिनि उनाव बाजेटनि मेटार फैगोन। दा बेखायनो बिनि सायाव जोङो सरकारखौ आरोबाव नारसिनबावगोन आरो चिफ मिनिस्टारा जोंनो खोथा होदों एबसु आरो बर' थुनलाइ आफादजों गोख्रैनो रायज्लायनानै स्कुल आरो इडुकेसन रिलेटेड जिखिनि मेटार दङ बेखौ सर्ट आउट खालामगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनि आखाइजों दिनै मोनसे केलेन्डार बेखेवबाय। बे केलेन्डारखौ बानायदों जोंहा अमित रामसियारि बिथाङा गगामुख दख'रानि सिङाव दङ आरो अनजालि प्राइभेट लिमिटेड मुं होनानै बिथाङा दिहुनदों आरो खोब मोजां मोनसे कुवालिटिनि मोनसे केलेन्डार जादों बियो। आरो बेहाय नांगौ बायदि बेहाय जि केलेन्डाराव जिबायदि नांगौ बे गासिबो दंजोबो आरो बेबायदियैनो जायगाया अनजालु बुक स्टल, बेयो गगामुख मिसिं अट'नमास काउन्सिलनिजों नांजाबनाय मोनसे गला। बेहाय गगामुखआव बर'नि मोनसेल' दङ आरो बेहायनो मोनगोन। आरो बे केलेन्डारा बयजोंबो अनसायजागोन आरो गुबुन गुबुन जायगायावबो बेखौ हरनाय जागोन। नोंथांमोना बे केलेन्डारखौ बयबो अनसायो आरो बेनि रांनि बिबाङा जाहैबाय 50 रां आरो नोंथांमोना बयबो अनसायदो आरो बिदिनो जोंनि इयुन जोलैफ्रा मोनसे मोजां लामाजों आवगायनो हायो आरो बिदिनो जोंनि प्रजन्मआ मोनसे लामाखौ लानो हायो। बिदिजोंबो बेखौ जोङो फोरमायबाय। नोंथांमोना बयबो